थांनोबोला फुइ आगै थांनोबोला गोदै गोदै नारें जागोन नामलां हाजोआव आगै नामलां हाजोआव। हेलो एवरीवन खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो मोननैसो आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर बे आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअफोरा मा आरो बेखौ जोङो माब्ला आरो बबे प्रडाक्शनफोराव नुनो मोनगोन स' बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। स' लोगोफोर बे आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअफोरनि गेजेराव गिबि आपडेटखौ होनो सानदों आङो। लोगोफोर ड्रिम प्रडाक्शन इउटुब चेनेलनि आन्दाराव गोदान मोनसे अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो। स' लोगोफोर बे आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय फै लै आगै। ओमफ्राय लोगोफोर ड्रिम प्रडाक्शननि आन्दाराव फैनो गोनां फै लै आगै बे आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअजों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन अनसुमा बसुमतारी बिथांजों लोगोसे सुदेम सना रामचियारी बिथांखौ आरो बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों खोमदोन गयारी बिथां। कनसेप्ट डाइरेक्शनखौ खालामदों राहुल बर' बिथां। करिय'ग्राफखौ खालामदों बिश्वजित बसुमतारी बिथां। स' लोगोफोर ड्रिम प्रडाक्शन इउटुब चेनेलनि आन्दाराव फैनो गोनां फै लै आगै आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि शुटिंआ दायो सोलिगासिनो दं एबा जोब्बायानो जानांगौ लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना सोर सोर नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय सानैसो नेनानै थाथ'दो। स' लोगोफोर नोंथांमोननो बेनिनो शुटिंनि मोननैसो भिडिअ क्लिप होना होनि नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। 5, 6, 7, 8. फै लै आगै थांनोबोला फुइ आगै थांनोबोला गोदै गोदै नारें जागोन नामलां हाजोआव आगै नामलां हाजोआव। स' लोगोफोर दिनैनि शर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबादिनो आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।